हाय लोगोफोर, आं दैमालु नोंथांखौ आंनि चेनेल बड'टेक आरनायाव फरायबाय। लोगोफोर, दिनै आं बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो इउटिउबाव भिडिअनि कास्टम थाम्बनेलखौ बोरै चेन्ज खालामनो हायो आं बेनि सोमोन्दै फोरमायनो सानदों। अब्ला थुदो लोगोफोर, टाइमखौ ओरैनो दोनालासिनो भिडिअखौ जागायदोनोसै। लोगोफोर, नोंथांमोना बेनि थाखाय गिबियावनो नोंथांनि मबाइलाव थांनानै क्रोम ब्राउजारखौ अपेन खालामग्रोनांगोन। अपेन खालामनायनि उनावहाय नोंथांमोना बे सार्च बाराव बेवहाय youtube.com लिरनानै सार्च खालामनानै होनांगोन। सार्च खालामनायनि उनावहाय नोंथांनि मबाइलाव बेबायदि पेज अपेन जागोन। पेज अपेन जानायनि उनावहाय नोंथांमोना नुनो मोनगोन जे गोजौआव राइट साइडथिंजायहाय बेबायदि मोनथाम डट अप्शन नुनो मोनगोन। बेवहाय नोंथाङा क्लिक खालामनायनि उनावहाय गाहायथिंजाय नुनो मोनगोन डेस्कटप साइड। बे डेस्कटप साइडआव नोंथाङा क्लिक खालामनानै होदो। बेवहाय क्लिक खालामनायनि उनावहाय बेबायदि पेज मोनसे अपेन जागोन। बेबायदि पेज अपेन जानायनि उनावहाय नोंथाङा जुम खालामनानै नायोब्ला बे राइट साइडथिंजाय नुनो मोनगोन नोंथांनि चेनेलनि आइकनखौ नुनो मोनगोन। नोंथाङा बेवहाय क्लिक खालामनानै होदो। बेवहाय क्लिक खालामनायनि उनावहाय नोंथाङा नुनो मोनगोन बेवहाय माइ चेनेलाव क्लिक खालामनानै होदो। बेवहाय क्लिक खालामनायनि उनावहाय बेबायदि मोनसे पेज अपेन जागोन। बे पेज अपेन जानायनि उनावहाय नोंथाङा नुनो मोनगोन बेवहाय कास्टमाइज चेनेल। बेवहाय नोंथाङा क्लिक खालामनानै होदो। बेयाव क्लिक खालामनायनि उनावहाय आरोबाव दस्रा पेज अपेन जागोन। बे पेज अपेन जानायनि उनावहाय नोंथाङा जुम खालामनानै नायोब्ला नुनो मोनगोन बेवहाय भिडिअ मेनेजार। बेवहाय नोंथाङा क्लिक खालामनानै होदो। बे भिडिअ मेनेजाराव क्लिक खालामनायनि उनावहाय गुबुन मोनसे पेज अपेन जाबावगोन। बेबायदि भिडिअस लिरनाय पेज अपेन जागोन। बेवहाय नोंथाङा नोंथांनि भिडिअनि कास्टम थाम्बनेलखौ चेन्ज खालामनो नागिरदों बे भिडिअआव नोंथाङा नुनो मोनगोन जे भिडिअनि गाहायाव नुनो मोनगोन नोंथाङा इडिट। बे इडिटआव नोंथाङा क्लिक खालामनानै होदो। बेवहाय क्लिक खालामनायनि उनावहाय बेबायदि पेज अपेन जागोन आरो नोंथांनि भिडिअनि राइट साइडथिंजायहाय नोंथाङा नुनो मोनगोन बेवहाय कास्टम थाम्बनेल। नोंथाङा बे कास्टम थाम्बनेलाव क्लिक खालामनानै होदो। बेवहाय क्लिक खालामनायनि उनावहाय नोंथाङा बेवहाय नुनो मोनगोन बे डकुमेन्ट्सआव नोंथाङा क्लिक खालामनानै होदो। क्लिक खालामनायनि उनावहाय नोंथाङा बेनिफ्राय जायखिजाया मोनसे पिकचार जा नोंथांनि भिडिअआव जा थाम्बनेल दोननो नागिरदों बेयाव नोंथाङा बेनिफ्राय सेलेक्ट खालामनानै नोंथाङा बेवहाय थाम्बनेलखौ सेट खालामनो हागोन। बेनि उनावहाय नोंथाङा नुनो मोनगोन आपल'डिं जाबाय थानाय नुनो मोनगोन। आपल'डिं जानायनि उनावहाय बे साक्सेस जानायनि उनावहाय नोंथाङा बे राइट साइडथिंजाय गोजौ आरो गाहायाव बेवहाय सेभनि अप्शन नुनो मोनगोन। बेवहाय नोंथाङा सेभ चेन्जेस बेवहाय नोंथाङा क्लिक खालामनानै होदो। बेवहाय क्लिक खालामनायनि उनावहाय नोंथाङा दसे सम वेट खालामनांगोन। वेट खालामनायनि उनावहाय नोंथाङा नुनो मोनगोन अल चेन्जेस सेभ नुनो मोनगोन। अब्ला नोंथाङा 10 सेकेन्डसफोर वेट खालामदो। वेट खालामनायनि उनावहाय बेनि उनाव नोंथाङा नोंथांनि मबाइलखौ गोजौथिंनिफ्राय गाहायथिंजाय बोख्लायनानै रिफ्रेश खालामनानै हो। रिफ्रेश खालामनायनि उनावहाय नोंथाङा नुनो मोनगोन नोंथांनि भिडिअनि कास्टम थाम्बनेला अलरेडि सेभ जानाय। आरो बेनि उनाव नोंथाङा चेक खालामनानै नायनो हागोन बे लेफ्ट साइडथिंजायहाय बे मोनथाम डटआव क्लिक खालामनानै नायोब्ला नोंथाङा बेवहाय माइ चेनेलाव क्लिक खालामदो। क्लिक खालामनायनि उनावहाय बेवहाय थांदो, दहायनि बायदि थांदो बे भिडिअसआव थांनायनि बेवहाय कास्टमाइज चेनेलाव थांफिननायनि उनावहाय भिडिअ मेनेजाराव थांफिनदो। भिडिअ मेनेजाराव थांनायनि उनावहाय नोंथाङा चेक खालामनानै नायनो हागोन नोंथांनि भिडिअ कास्टम थाम्बनेला चेन्ज जाबायना जायाखै। लोगोफोर, नोंथांमोना आंनि भिडिअनि कास्टम थाम्बनेलखौ नुगोन। बेवहाय नैया आंनि भिडिअनि कास्टम थाम्बनेला अलरेडि चेन्ज जाबाय। अब्ला नोंथांमोना भिडिअखौ नायनानै बोरै कास्टम थाम्बनेलखौ चेन्ज खालामनो हायो बेखौ मिन्थिबाय जानांगौ। आरो मिन्थिखाबायब्ला अन्नानै भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम, शेयार खालाम, जाहाथे मोनथियै सुबुंफोराबो मोनथिनानै मोनो। आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनायजों लोगोसे खाथियाव थानाय बेल आइकनखौ थुनो दाबाव। अब्ला लोगोफोर, दिनैनि थाखाय बेखिनियानो। गोजोन्थों। नोंथांनि साना मोजाङै मोजां बारलांथों। जै बर' हारिनि जै।